खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। भट होफुनाय समावनो मरियनी आरो भबानिपुराव ईवीएम गाज्रि जादों। आसामाव दिनै गोसोम सान फालिदों। 1 नबेम्बरनिफ्राय जनता भवना सरासनस्रा सुबुंनि थाखाय खुला थासिगोन। तामुलपुराव जीएसपीनि बिजाथिया देरहागोन होननानै नबकुमार सरनियानि दाबि। बरसलायाव इभिक्सिन खालामनो खुंथाया थियारि। कंग्रेसनि गोहैलो आखुनि थाखायनो बीजेपीआ बांसिन अक्सिजेन मोनदों ममता। गंजिदाइन फरायसालियाव कर'ना गासै 35 फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ। मुंदांखा टेनिस गेलेगिरि लिएन्डार पेसआ ममतानि तृणमूल कंग्रेसआव हाबबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। उफेरा बिसायख'थिनि भट होनाया सोलिफुनाय समावनो मोननै भट सोग्रा मिरुआव ईवीएम मेसिन गाज्रि जादों, जायनि जुनै भटारफोरा दान्दिसे समनि थाखाय भट होनायनिफ्राय गोजान जानांदों। मरियनी आरो भबानिपुर बियाबाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मरियनी बिधान सभानि बेन्दोंआव थानाय 136 नं टिपमिया गुदि फरायसालिनि भटिं सेन्टाराव ईवीएम मेसिना गाज्रि जायो आरो थिखानाय समनि 1 घन्टा उनावसो भट होनाय हाबाफारिखौ जागायफिननो हायो। ओरैहाय भबानिपुर बियाबावबो बाक्सा जिल्ला सालबारिनि बारटारि 66 नं भटिं सेन्टारावबो भट लाफुनाय समावनो ईवीएम मेसिना हरखाब गाज्रि जायो होनना खौरां मोनदों। मिथिनो हानाय बादिब्ला सालबारिनि बारटारि 66 नं भटिं सेन्टाराव 72 भटारफोरा भट होखांनायनि उनावनो ईवीएम मेसिना हरखाब गाज्रि जानायाव रायजो राजा भटारफोरा गावनि भट होनो थाखाय घन्टानि उनाव घन्टा नेनो गोनां जादों। मख'नो गोनांदि भट होफुनाय समावनो बेबायदि ईवीएम मेसिन गाज्रि जानायखौ भटारफोरा दुखु मोननाय फोरमायदों। दिनै 30 अक्ट'बर रायजो नाङै गोसोम सान फालिदों। 2008 मायथाइयाव दिनैनि सानावनो तिउदियाफोरा लान्थ्रियै बमा बेफ्रुहोनायखौ लोब्बा लाना दिनैनि सानखौ गोसोम सान महरै फालिबोदों। मख'नो गोनांदि 2008 मायथाइनि दिनैनि सानावनो रन्जन दैमारि दैदेननाय एनडिएफबिआ गणेशगुरि फानबाजार गुवाहाटीनि सीजेएम कर्ट कमप्लेक्स क'क्राझार बङाइगाव आरो बरपेटा रडआव लान्थ्रियै बमा बेफ्रुहोनाय जाथायाव 90 दाय गैयै सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसे गोबांसाया गोबां जखम जानांदोंमोन। बे जाथाया दिनै 13 बोसोर जाबाय आरो बोसोरफ्रोमबो दिनैनि सानखौ गोसोम सान महरै फालिबोदों। बेखौबो मख'नो गोनांदि बे उदखारि गाग्लोबनाय जाथायनि गासैबो दायनिगिरिफोरा बे समाव जोबथेसालियाव दं। नाथाय 13 बोसोरनि उनावबो 30 अक्ट'बर उदखारि गाग्लोबनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ साजा होआखै होननानै आसुनि आफादगिरि दिपां कुमार नाथआ अजद होदों आरो थाबैनो साजा होनो थाखाय दाबि खालामदों। बबेखानि 30 अक्ट'बर उदखारि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आरो जखम जानांनाय सुबुंनि नखरफोरा दासिमबो सोरखारि मदद आरो अनसुंथाइ मोनाखै होननानैबो आसुनि दैदेनगिरिफोरा अजद होदों। कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होना जनता भवन एबा आसाम सेक्रेटारियेट मावख'आव सरासनस्रा सुबुंनि हाबनायखौ होबथाना दोननाय जादोंमोन। नाथाय बे होबथानायखौ सोरखारा बोखांना लाफिनबाय। फैगौ 1 नबेम्बरनिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरा जनता भवनाव हाबनो हासिगोन आरो सोरखारि हाबा हुखाफोरनि थाखाय मन्थ्रि मावख'गिरिफोरखौ लोगो हमनो हासिगोन। अब्लाबो बेनि थाखाय खुंथाया माखासे नेमखान्थि खाना होदों। बे नेमखान्थिनि गेजेरजोंसो सरासनस्रा सुबुंफोरा जनता भवनाव हाबनो हागोन। कभिडनि मोन्नैबो ड'ज भेक्सिन लानाय सुबुंफोराल'सो जनता भवनाव हाबनो हागोन। बेजों लोगोसेनो सोरखारा सम सम जारि खालामनाय बिथोन आरो नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन। तामुलपुर बिधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव गण सुरक्षा पार्टी सुंद'यै जीएसपीनि बिजाथिया देरहागोन होननानै दाबि खालामदों क'क्राझार लकसभानि एमपि आरो जीएसपीनि आफादगिरि नबकुमार सरनियाया। जीएसपीनि बिजाथि ब्रजेन्द्रनाथ देखाया 20,000निबो बांसिन भट फारागथि लानानै देरहागोन होननानै एमपि नबकुमार सरनियाया दाबि खालामदों। मख'नो गोनांदि जीएसपीनि बिजाथि ब्रजेन्द्रनाथ देखायाबो गावनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों
आरो गावखौ मोजां मोनग्रा मोजां हास्थायग्राफोरा मैयानिफ्रायनो हामलायथि हरनो जागायबाय होननानै बुंदों। बबेखानि तामुलपुर ओनसोलनि गुबुन गुबुन मोन 17 हारि हारिसानि रायजो राजाफोरानो गावनि थाखाय स्टार केम्पेइनार महरै खामानि मावदों। बेनिखायनो गावनि देरहानाया रोखा होननानै ब्रजेन्द्रनाथ देखाया बुंदों। गरकुटिनि उनाव बे खेबाव बरसलायाव इभिक्सन खालामनो थियारि खुंथाया। सनितपुर जिल्लानि बरसला विधानसभा बियाबाव आयेन बेरेखायै हाबसनफैनाय आरो दखल खालामग्राफोरनि हेंथायै इभिक्सन खालामनो लाहार फाहार खालामदों खुंथाया। मिथिनो हानाय बादिब्ला बरसला बियाबनि माखासे ओनसोलखौ आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय ढेकियाजुलि सार्कल अफिसारआ बिथोन होदों। बबेखानि 15 साननि गेजेरावनो दखल खालामग्राफोरखौ उदां खालामना होनो थाखाय खुंथाय बिथिंनिफ्राय बिथोन होदों होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय इभिक्सन खालामनो बिथोन होनायनि उनावनो बरसलानि माखासे सांग्रां रायजो राजाफोरा बरायदों आरो गोजोननाय फोरमायदों। तृणमूल कंग्रेस दोलोनि सुप्रिम एबा सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ सनिबारखालि गवानि पानाजियाव खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव कंग्रेस दोलोआ राजखान्थिखौ लानानै सांग्रां नङा। मानो होनोब्ला कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा आथिखालाव जोबोर गोहैलो। बेखायनो बिजेपिआ बांसिन अक्सिजेन मोननानै फैबाय थानाय समाव बांसिनसो गोहो मोननो हागौ होननानै ममता बेनार्जीआ कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिदों। मख'नो गोनांदि तृणमूल कंग्रेस दोलोनि आफादगिरि ममता बेनार्जीआ फैबाय थानाय समाव गावनि दोलोखौ बेंगलावल' बांहोआ जासे भारतनि गुबुन गुबुन रायजोआवबो फुवारनो नाजादों आरो बेखायनो सानथामनि हाबाफारि लानानै ममता बेनार्जीआ गवायाव थांदों। आसाम सोरखारा आथिखालाव गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम गंफ्रामबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ आबुङै गेवहोफिननायनि उनाव फरायसालिफोरावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गासै गं 18 फरायसालियाव सा 35 फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय उनाव आथिखालाव सोलोंथाइ बिफाना सानफिननो गोनां जादों। बेनिनो सा 19आ फोरोंगिरि आरो सा 16आ फरायसाफोर होननानै सुलुङाव फोरमायदों। सा 3 फरायसाया थाखो 2आव फरायनाय आरो साबाया कलेजनि फरायसा, आद्रा माखासेया गुबुन गुबुन थाखोआव फरायनाय फरायसाफोर होननानै मिथिहोदों। माखासे समाव भारतनि टेनिस गेलेनायाव जेब्लायबो गावनि मुंखौ लिरहोनो हानाय मुंदांखा टेनिस गेलेगिरि लिएन्डार पेसआ आथिखालाव ममता बेनार्जीजों दैदेनजानाय तृणमूल कंग्रेस दोलोआव हाबबाय। बेनि अनगायैबो मुंदांखा फावखुंग्रि नाफिसा आली आरो मृणालिनी देशप्रभुमोनहाबो शुक्रबारखालि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि नुजाथिनायाव तृणमूल कंग्रेस दोलोआव मावख'आरि बादियै हाबफैदों। सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ बैसोर सा 3 लाइमोना तृणमूल कंग्रेस दोलोआव हाबफैनायखौ बरायनानै जोबोर गोजोननाय फोरमायदों। लोगोसे लिएन्डार पेसआ गावनि फंबाय असेबाइदिका होननानैबो गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ बुंबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।